मैथा बागान नै आदै मोने नै बेवहाय बिराद मोजां मोनसे गामि आरोना बेवहाय आं दिनैसो फार्स्ट हाबफैदों ओमफ्राय लोगोसे नै बेबायदिनो बिराद मोजां जायगा आरोखि नै ओरैजाय बे गामिखौ नोंथांमोना नुफेराखैबो जानो हागौ दै खैला मेला बाजारनि एकदम सानजा भुटान बर्डार दैसा सेर खाथियावहाय ओमफ्राय दा नै बेनो बिराद मोजां बै माइखौ दैलाङावहाय गायनाय नुलांदोंमोन आङो बिराद मोजां जाबाय आरोखि ना हनै नैबे माइया बिराद मोजां जाबाय ओमफ्राय बेजोंहायनो बिराद नै मैथा बागान बे आदैमोनावहाय नै ओरैजाय ओमफ्राय हौरैबो खागासिनो दं हनै सासे सिख्लाया हौरै खागासिनो आरोखि नै सासे सिख्लाया खागासिनो ओरैहाय मैथा जासुलि हिनजावफोरनि दा एकदम मैथा बागान नुबाथाय ओरैबायदि जानो लुबैयो आरोखि ना मैथा बागानावहायनो एकदमबारे दङ नै गोदोनानै नै ओरै आदैयाबो खागासिनो नै जाबायलै आदै बारा गोबां नाङा मैथा न'आवबो दंखायो मैथायानो ओरैबायदि मोजां समायना रमायना जायगा बेफोरो आरोना नै ओमफ्राय बे मैथाखौलाय जावग्लिना फोनाय ना मोसौजों हालेवना फोनाय आदै जावग्लिना फोदों बा माने जावग्लिनानै फोयोब्ला ओरैबायदि मोजां जायो माने हालेवनानै फोयोब्ला बारा मोजां जाया आरोखि ओमफ्राय दा बेखौहाय आदैयानो जावग्लिना फोदों ना माखौलाय दा आदैयानो जावग्लिना फोदों आरोखि ना लोगोफोर बिराद मोजां जादों नै मैथाया नायदो मैथाजों माजों सङोब्ला गोथाव जायो आदै नोंनि मथेला मबे बुस्थुजों मैथाया गोथावसिन जायो देलाय खिथालाय आदै नाजों खांख्राइ ना खांख्राइ नाथुर गोथां नाथुर गोथांजों सबसे बेस्ट माने नाथुर गोथांजों सङोब्ला सबसे बेस्ट जायो आरोखि ना मैथा होननाय मैगङा माने सबसे नाथुरजों गोथाव आरोखि ना लोगोफोर दा नायदो नै आदैया जावग्लिनानैनो बेसेबां मोजां जादों नै मैथाया हासार गोनांनो माने सबसे मैथाया माबायदि हायावहाय साबसिन जायो आदै नोंनि मथेला खोन्थालाय अन्थाइबारियाव थारमाने बुस्थुआ अन्थाइबारियाव साबसिन जायो आरोखि ना नैबे हाया एसे अन्थाइबारिनो बेवहाय बेसे गोथौ जों हा मोनो आदै माने 1 फुटआवनो माबा मोनो आरोखि ना अन्थाइ मोनो 1 फुटल' हा माने सायावल' हा आरोखि ओमफ्राय 1 फुटनि गेजेरावनो अन्थाइ मोनगोन आरोखि ना बिराद मोजां जायो अन्थाइबारियावहाय हाया मैथाया नै बिराद मोजां जायगा थोनायलाय जाबाय बारा गोबां जाखाया आंबो माने ओरैबायदि मोजां सबसे बेस्टलि माने नाथुरजों गोथावसिन जायो आरोखि मैथाया आं बारा मिथियामोन जाफेरनिखायनो ओमफ्राय दा आङो बुरैया लाबाय नै फैनायजों लोगोसे आलासि जानायजों लोगोसे ओमफ्राय ओरैबायदि मैथा खाबारि आङो बुरैया नै जाबाय आरोखि ना नै मैथा ओमफ्राय जाबाय होननानै आरो खादेरबावबाय रा नै नोगोद फाग्लिलै मानसिया जाखाबाय ओमफ्राय आरो खादेरबावबाय आरोखि थोथारखाबाय बेखौनो जाजोबनो हाथारनाय नङा बिराद मोजां गोखै जाथारो ओमफ्राय नै आदैनाव फान्थावबो दंलाय नै फान्थावबो फिथाइ थायदों नै बिराद मोजां फान्थाव फिथाइया नै आरोखि ना नै खंखाय नै फान्थाव फिथाइयाबो ओमफ्राय ओरैबायदि मोजां आदैनि न'आवहाय फैनानै आं बिराद मोजां मोनदों न' सिङावनो दंखल ओमफ्राय न' सिङावनो मुदुफुलबो लाबाय नै मुदुफुल थायनै मैथा लाबाय आरोखि ना बुरैयानो ओमफ्राय दा लोगोसे फुल बागानबो दङ नै आं बिबारखौबो दिन्थिखानोसै नैबे जादों जाहैबाय जेन्थ'खा ना मा होनोमोनलाय बेखौ जेन्थ'खा आरोखि ओमफ्राय नैबे मा होनोमोनलाय बे फुला आं मिथिले बिनि नामखौ ओमफ्राय नैबे बेलाय माथो फुल होनो बे बिराद फ्लावार लिटिल सानफ्लावार होनो आरोखि ना बेखौहाय लिटिल सानफ्लावार फुल आरोखि ना बियो माने एसे इंलिसनि नाम आरोखि बियो ना इंराजिनि सोदोब माने लिटिल सानफ्लावार बिराद मोजां ओमफ्राय नै ओरै दाउबो दं नै बिराद मोजां फान्थाव बागाना ओरैसो नै आदैने ओमफ्राय नैबे सानफ्लावारबो दङ जेन्थ'खा बागान ओमफ्राय ओरै आमलाइ बिफांबो दङ नै बिराद मोजां आरोखि ना फान्थाव बागान सारि ओमफ्राय नैबे फुल दाउदै आरोखि नै बिराद मोजां स' लोगोफोर नैबे गामियावहाय आं फैफेराखैमोन आरोना बिराद जोबोद मोजां नायनो समायना बे गामिया ओरैबायदि समायना दङ आरोखि ना दा आङो नैबेयावहाय फैदों दा बिराद मोजां आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेवहाय आदैनावहाय फैदों आरोखि ना लोगोफोर
आदैया दाबो जोबोद इन्टारेस्टिं नैबे दामग्रा बुस्थुखौ लानानै दामबाय थादों मबाइल नायदों आरोखि ना नै आदै नों नोगोद मोजां मोनो नामा खोनासङो अ माने टेनसन नाखौहाय बेजोंबो होखानो आरोखि ने औ मबाइलाबो नै बेजोंनो होगासिनो आरोखि नै आदैया नैलाय नै औ नै माने बेनिफ्राय नै बेयावहाय दामदों आरोखि ना नै ब्लुटुथजोंहाय ओरैबायदि मोजां इन्टारेस्ट लानानै दामो जाहैबाय आदैया दाबो नै बहरे अ मा होनदों आदै बा खोनाखाबाय रायजो राजा नोंथांमोन माने आदैया बायसान्सआव रुंसारि जायोब्लाबो नै बेखौ हरफानांगोन आरोखि ना हाखरावहाय स' गोजोननाय थाबाय आदै नोंथांनिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय स' रायजो राजा नोंथांमोन आङो भिडिअखौ बे एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन उननि भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन लाभ इउ अल थेंक इउ